हेलौ लोगोफोर दिनैहाय मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना आङो लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय नै बालाबाथि ना आरोना बेनिफ्राय नै बियो मैथा बालाबाथि नाजों मैथाजों ओंख्रि संनोसै आरोना आङो बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामसै होननानै सानलायबाय आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबाबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना थ'दो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। नै नाखौहाय एवफ्रामजोबनानै थोरसियाव दोनबाय आरोना आङो बेनिफ्राय नै मैथाखौ होनोसै माने दै एसे होनानै मोजाङै गेब्लेहोनि आङो। नाखौ होनोसै नै दाना आङो नै लोगोफोर सामब्राम गुफुर आरो बानलु गोथां एसे देना होनोसै आरोना मैथायावहाय नै होना होनोसै सामब्राम गुफुर देनाय नै मोनबाय नै लोगोफोर दानिया आंना मैथाजों ना ओंख्रिया मोनबाय आरोना
ओंखाम जानोसै नै दानिया मैथा ओंख्रिखौ लाबाय आरो ना दहायनो खिथाखानाय मैथा ओंख्रि ना होननानै ना बालाबाथि ओमफ्राय नाया नै नाथुरि ओंखाम जाखांनानै जिरायबाय जोंहा नै सनाया बिमाजों बाम जानो लुबैलायबाय आरो ना सना मा खिपिदोहाय मानसिया खुगाजों दानो फट' दिखांथ'ना र' खानसे फैगोन नोंखौ साफायाखै दे आबै नोंखौ साफायाखै बेनिफ्राय नै जोंहा आबैया थास' आथिं सायनाया बुरजाथार सायखांलायबाय आरो ना दहायनिफ्राय सायनानै नै थास' आथिंखौ गावनो होफैदोंमोन आरो ना बेनिफ्राय सायबायबो नै मैया होफैदोंमोन ओमफ्राय दिनै नुनायखाय आं सायना गालांसै होननानै सायना गालांबाय सायलायबाय नै आबैया औ दायो आङो गुडनि मिटिं दङ आरोना जोंनिया 10 जननिया गुडनि मिटिं बेयावहाय थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर रानिखौ बानानै लाबाय आङो कि पंजाब नेशनल बैंक और नाम को AGVB निकी आसाम गवर्नमेंट की आजिकाली पंजाब नेशनल নহয় এনেকুৱা বেংকৰ হেৰিও गुडनि मिटिंनिफ्राय फैबाय आरोना जोङो नै लोगोफोर न'आव मोनफैबाय बेनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना आङो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय